बोथोरनि आबाद बोथोर होसो होसो मावाबानो उफाय गैया आबाद मावनानै जाग्राफ्रा। बेसर खुयजेनलायबाय लोगोफोर जोंहा खुयग्राफ्रा नै खुयगासिनो। बे बिबोनां, बै बियादै, बै बिदा, बै बेवाइ, बै बोराय ओरै हासार सारगासिनो, सोरबा हासार सारदों, सोरबा बेसर बेगर खुयदों ओरै मैसिम। ओमफ्राय ओरै नैबे माइ हाखांजोबबा बे माइ बारियाबो गासिबो बेसर बारि जाजोबगोन। गोमो समायना रमायना नुनोसैलाय बेसरा बिबार बारजोबबाथाय देन्जार साइज नुखायो। ओरै गासिबो बेसर बारि जाजोबगोन, बेयो बै बान्दो बारिबो जाजोबगोन, ओरैहायबो गासिबो बेसर बारि जाजोबगोन। साख्रि गैया बाख्रि गैया बेफोरखौनो मावनानै जायाबा उफाय गैया लोगोफोर। नै